गिबियावनो खुलुमबाय बयनिसिमबो दा आं थांनाय बोसोराव मिसेस केटेगरियावहाय विनार जानो हानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो बे भिडिअनि गेजेरजों जायफोरा मिसेसफोरखौ खावलायहरबाय आङो जायफोरा बेबायदि बिउटि पेजेन्टआव बाहागो लानो गोसो आरो मडेलिं लाइनाव फेशन लाइनाव जायफोरा गोसो दं बिथांमोनहा जुदि बाहागो लानो गोसोबा नैबे आर'नाइ एन्टारटेनमेन्टआ जोबोद मोजां खाबु होगासिनो दङ दा बेजों नोंथांमोना खबर लानानै सुलाद लानानै बाहागो लाफैनो हागोन आरो गाव गावनि कालचार हारिमुखौ देखायनो हागोन होननानै आङो खावलायहरबाय दा जोंना फाइनाला गाबोन जानो थांगासिनो दङ 6 जुलाइआवहाय दा आङो जोंनि आसामनि आरो बिटिआर हालामनि रायजो राजाफोरखौ गाबोनहाय फैनानै नायफैनो थाखाय आङो खावलायहरबाय गाबोन जोंना श'आ 2 बाजिनिफ्राय जानो थांगासिनो दङ खुलुमबाय आंनि मुङा दैथि ब्रह्मवारि आङो थांनाय बोसोरनि 2024नि विनारमोन आरो आङो दानि जेनेरेसननि जाय दा बाहागो लाफैदों बा जाय बाहागो लाथ'वाखै बाट फिउचारावहाय लागोन बिसोरनि थाखाय बेखौनो बुंनो सानदोंखि नोंसोरो माबा मोनसे ड्रिम लादों बा माबा मोनसे सिमां नुदों जुदि नोङो पेजेन्ट इन्डास्ट्रियावनो फैनो लुगैदों नोंनि टेलेन्टखौ श'केस नोंनि पार्सनालिटि कनफिडेन्सखौ जुदि देखायनो फैदोंबा बियो बिराद मोजां अपरचुनिटि जेखौ जोङो जोंनि बिटिआरआवहाय होननो थाङोबा आर'नाइ एन्टारटेनमेन्टआनो फार्स्ट जागोन बेबायदि अपरचुनिटिखौ सारजाख्लंआ होदों जोंनो थाखाय एफा मोजां अपरचुनिटि जों बेखौ मालाबाबो माबानाङा एंगारनाङा माने लानांगौ अपरचुनिटिखौ ग्रेब खालामनानै लानांगौ जेजोंहाय जों बेयावहाय पेजेन्ट इन्डास्ट्रियाव फैबा मा जोंनि टेलेन्ट जोंनि मा जों माने इयुथ्सफोरखौहाय माबा मोनसे सिमां दंबा बिनि ड्रिम्सनि फारसे मारै हार्ड वार्क खालामनांगौ कनफिडेन्ट थानांगौ डेडिकेसन बेफोरनि बिदिनो हार्ड वार्क खालामगोन माने नों हार्ड वार्क खालामबा नों नोंनि ड्रिमखौहाय मोनहैखागोनखा खुलुमबाय बयनिसिमबो आङो लास्ट इयार जाफुंनाय मिस्टार एन्ड मिस बडलेण्ड आं बे विनार जानो हादों मिस्टार केटेगरियाव ओमफ्राय बेहाय जोङो अपरचुनिटिथ' बिराद मोन्दों जों दिल्लीयावबो थांदों ओमफ्राय मेगा मिस्टार नर्थ इस्टआवबो जों चान्स मोन्दों डाइरेक्ट एन्ट्रि होनानै ओमफ्राय बेहायनो आङो बयखौबो होननो हागौ कि गासिबो सिमां नुदोंबा पेजेन्ट इन्डास्ट्रियाव आर'नाइ एन्टारटेनमेन्टआ बिराद मोजां अपरचुनिटि होगासिनो बिसोर एबा माबाफोर सिमां नुदोंबा बेहाय फुलफिल खालामनो हागोन ओमफ्राय एबा सानदोंबा सोरबा कि नोंसोर कनफिडेन्स गैया मा गैया बिदि साननो हाया गावसोर खस्थ' खालामनानै मोननो हागोन